बर' फरायसाफोरा दिनै रंजालि बैसागु फोरबो फालिदों। मा बुङो बे समाव? जोङो दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बोसोरफ्रोमबो जोङो रंजालि बैसागो फोरबो फालिबाय दङ। दा बेबायदिनो देग्लाय 15थि बैसागो फोरबो हिसाबै जोङो दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फालिनो लादों। दा बेवहाय स्पेसियेलि जोङो दख'रा हिसाबै जोङो माखासे हाबाफारिफोर लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जेरैबायदि जोङो फुंनि हाबाफारिनिफ्राय जागायनानै जेरैबायदि गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसेयावनो हारिमुनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसेयावनो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो लोगोसेयावनो जोङो बिफां गायनाय हाबाफारिबो लादों। बेनि अनगायैबो जोङो गेदेरफोरखौ मान होनाय, उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय बेफोरबायदि हाबाफारि लादों। बेनि अनगायैबो जोङो जयैनो मोसाग्लांनाय हाबाफारि लादों, जयैनो खुंखा जालायनाय हाबाफारि लादों। दा बेवहाय जोङो दख'रा हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनैनि बे हाबाफारियाव ओरैबायदि जोङो माने रायजो राजाफ्रा जाबायदि लोब लोब बाहागो लानानै जोंखौ हेफाजाब होबाय, मोसानाय हाबाफारियाव बाहागो लानानै जाबायदियै जोंखौ दिनैनि बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होनायाव जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो मख'नो गोनां बाथ्राया बेनोदि दिनैनि बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लाफैनो हाफैबावदों 58 नं तामुलपुर कनस्टिटिउसननि MLA मानव गेदेर जलेन दैमारि बिथाङाबो नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हाबोदों। दा बेवहाय जोङो दख'रा हिसाबै जोङो साननि जिखिनि हाबाफारि बेनि अनगायैबो जोङो मोनाबिलियाव जोङो हारिमुखौ मेहेरनाङै खालामनो थाखाय जोङो दख'रा हिसाबै जोङो सानै मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। सेथियावनो नितामुनि बर', बेनि अनगायैबो जोङो लैथोमा मुसाहारि बिथांमोनखौ जोङो हारिमु मोनाबिलिखौ मेहेरनाङै खालामनायनि थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों। बर'नि एंगार हायै थैजों सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो। बे समाव नोंथाङा माबायदि नांदों नैबे समाव? बैसागो बोथोर होनना बुङोब्ला थारैनो मोनसे समाव जों बर'फ्रा बैसागोनि बै समनिफ्रायनो जाबायदि गामि गामि मोसानाय थासारि दंमोन, बै थासारिफोरनिफ्राय चेन्ज जाबोनानै दिनैनि समाव ओरैबायदि मोनसे थासारियाव फैनायखौ जोङो नुबोनो मोन्दों। मोनसे सायनासालिसिम सफैबाय जोंनि बैसागोनि जा फोरबोनि रंजाथाइ। मोनसे समाव जोङो गामि गामि थांनानै मोसानाय रंजानाय बे थासारिखौ नुयोमोन। दिनैनि सम मोसानाय रंजानाय बे थासारिखौ नुयोमोन। दिनैनि समाव जोङो बांसिनै सायनासालियाव मोसाग्लांनाय, उदाङै मोसाग्लांनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो नुनो मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों। आं बेखौनो फोरमायो, जोंहा माने बैसागोनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि जा हारिमु, बे गाननाय जोमनाय गासैबो आसार खान्थिफ्रा हारिमुनि गेजेरजों बेरखांदों, नैबे बैसागोनि गेजेरजों बेरखांदों। बेयो जाहाथे माने दिनैनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला बेयो बर' माहारिनि हारिमु हिसाबैल' जानानै गैया, बेखौ माने दुलाराय मुलुगावनो बर'नि जा हारिमु, बर'नि जा बैसागो फोरबो बेखौ जों मोनथिनाय जाबाय। दिनै दिल्ली बायदियाव जोंनि बर'नि जा मोसानायफोरखौ जा हारिमु बेफोरनि सायाव जोङो दिन्थिबोनाय गोबां हाबाफारिफोर जालांबाय। दा बेफोरबायदिनो जोंनि ओनसोलफ्रावबो दख'रा हिसाबैबो दा फरायसा आफाद हिसाबैबो बेफोर हाबाफारिखौ लाबोबाय थादों। दा बेफोर हाबाफारियाव जोङो मेहेरनाङै जाफुंसारनायाव मोनसे गोजोननाय मोन्दों आरो।